cuma apa tadi dengan datang tulang itu mau apa tadi sadar sinar cablan tiga apa tadi itu saya apa ya nukam apa tadi kau kerasa apa tadi doa apa kerasa apa tahu doa apa kau di batu dari corona kita ada bangun sana kayak karena sana kayak apa tahu kerasa apa mari lebih apa kau kerasa apa tadi dengan kita silakan kita sakit dari apa tahu tadi kau kerasa apa tadi dari kiri bangun tadi Angin dong apa tadi dengan kau tadi semua tahu satu mereka apa tadi Hah? Nung fifina ba sete fifina ba? Cakla, Budi Baduko moja menga, raja-raja per, Batumi singau, ketumui, ngejar hanane nai, mama habnane dungo, बेवहाय दिनै जोंनि गादेर गुदेर दांदेर दैदेर खालायनायफोरखौ जोंहा नुवाथारि इसोर अबंलावरिया सोरगोनिफ्राय नामायबोनानै गावनि आखाइजोंनो गाव गिरिलांगोन हिसाबै खालायनिफोर जायगाखौ खालायनिफोर फाथालिखौ गोथार खालामनानै गोथार फाथालियाव गावसिनि गोसो बायदि मोनफानि फाथालियाव गाव गावनि आखुथाय गाव गावनि मोसानाय आरो माखासे गेसनफोरखौ दिन्थिलांगोन गुदि बाथौखौ मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफ्रा जाहाथे खस्थ' खालामनानै बाथौनि सिङाव आदि गुदिखौ नोजोर होनानै नायो बेखौ खावलायनाय जाबाय 제리가 펄비니자이 제리가 펄비자이 아파버려 마벌 비제
Obong laut ini sedikit lebih pangkal pada Boy ni mana kalau boy ni masih lagi cara kirim cakap tang si lagi hari pakai pada babat ni kita apa sih baca kira dan itu mau apa tadi lebih dohai apa kena cong apa tadi lama kemacunan kena cong apa tadi Hangri dengar dengan apa tadi bumi saya kohlekan apa tadi mau kena cong apa tadi mau kena cong apa tadi cari Songgot tay makathen apa tadi habrani sirau apa tadi mau kena cong apa kap di kap apa Duren cita lang kema hanagan apa najong lang to haya pa jadi bipa kena cong apa tadi kete kap nang wes sikari kap Haya apa tadi kororo jadi publik mana bikau badan apa cong tinggal kejaran dari apa perkara sandat sanap sakla apa tadi budi batu apa tadi sibiare apa tadi moro rai tadi nana ni lupa ni badi apa tadi dekla ni apa pada anda inji di apa tadi cari mana tu congkos kira kau kekau jenis curi jenis apa perkara cong apa tadi sobarang mah di kau kuli ni apa perkara cong apa jadi bipa kerja cong apa tadi perkara cong apa tadi Dohai apa mekon dan wakai kemajuan kana akai zaman dang akai apa tadi Fugadin tapi kan apa pauda kerasong mama baru kerja thalak ke rakata jeng apa pauda kerasong apa tebe apa pauda kerasong ada pauda kerasong jadi patri dek engkau ni sabadi sana kan apa sana baru ti oro thanane apa tedi ne jane kolana ne jai ko sudah kan apa tedi bipa kerasong kan tohai apa tedi bipa kerasong apa tabe tedi bijek to kerasong apa tabe Ndari nang ni bifane khoro khopan nang sana kai apa tedi ne bipa ko ande khalam ne sana kai apa tabe kutar apa tedi pauda kerasong baji pauda kerasong de bosen baji apa tabe reja dari lupe de baji apa tedi pauda kerasong apa Sanne ni haba phari lanane akan subade ngapa tadi gate sekelase nokon nakanane apa tadi nokone maune kanang haba phari ko engkat kanane apa podo kerasok apa tadi Zachine thakai hari ni thakai derem ni thakai akan subade apa tadi deklai ni cha Zari mene ade songkos kere apa tain tikep apa tadi kere put ko ramda ti foicha sekile langkan apa podo kerasok apa tadi sukti kerlanane apa podo kerasok apa tadi tukai Nane kapikan kapkan apa tadi podo kerasok apa un sikang apa ko aiko apa anga apa ko aim plagan apa un ko sikang sikako un kapri plagan apa tadi zane ko lanane jai ko surane kan apa ko kerasong apa tadi pipa kerasong apa tapatri nang nabi sane giri asane giri bisar ba bisar ko khalam nagan apa ko badar apa tadi apa tadi bodo kerasong dai dikep apa tadi jari di sokos kire ko apa dohai apa kata ne jabai apa ram dati faja cekili langkan apa ko kerasong apa tadi mal nang jora apa tadi gaudi majora khangkla jora abring godam samai sakhauri apa tadi bodo kerasong apa dati phosphate dati apa tadi oja apa tadi bodo kerasong tu jiri tu cikiri larani bodo kerasong apa tadi andare gudi bato ko mojang men apa tadi bodo kerasong boro raja raja khularani ram dati faja cekili langkan apa bodo kerasong apa tadi zai khalam nang kana phache di bipa kerasong dohai apa tadi sekol doba Nah, orang kan apa pada lotong banai dong nanggen, mai dia pada lotong apa dari pandai mikun kopi kau dari dia kenakan apa tahu kerasok pecik kerasok apa tahu tadi. Legal lah dan tu dia acara tu dia kerja mandai acara apa kerasok apa tadi. Orang jadi apa kerasok orang jadi kota apa kerasok apa tadi tu cerita tadi. Moro ni dia usi kiri apa tu dia jeng lateng dia apa saya kau basi teng apa tadi sat kau di sat kasa teng apa tahu apa tadi. Orang jadi koti kau nak cerita lateng mungkin apa cua apa tadi jika kau teng apa kerasok apa tadi. Raja raja ni lupa ni badi apa pun kerasong apa tadi urut jadi kota komentar apa tahu tadi kerasong apa tahu tu hati apa pun kerasong apa. Gejam zaman ni thangle bak kepada bak bukan ane kata ni buat ini bak kepada bak kota itu saya apa tahu tadi kerasong kata apa yang budi gaji penting sungai. Sano kabar dan cara buat pun ni pun cari hetek saya apa tahu patali bau apa semkar mi cikal lek lek patali koi cara koi kili hetek pati kili hetek apa tahu apa tadi. Haler atau tengah patale jura apa thaler kili ko hetek saya apa tadi bimale kini alu muta hetek saya apa tahu kasa ko promasa ki ko hetek saya apa pun kerasong apa tadi begitu. Saya maya nufam apa tadi serkini pena mai bune takai apa tadi ramjak ko hetek saya apa tahu sete jungne khon ko singai hetek saya apa tahu kerasong apa tadi tokai apa pun kerasong apa tadi tokai. Batu ni sari apa tadi solo sari apa pun somana rumena baru mekon siri khane sakol sari onne pun sari hetek saya apa kangla jura ko hedeng apa tahu kerasong apa tadi pun kerasong apa tadi. Haler atau tak
जाग्रा थालिर आथा होदों आफा थालिर जरा जाग्रा थालिर जराखौ होथोंसै आफा दाबो होथोंसै आफा गय खिलि खिलि होदों फाथै खिलिखौ होदों आफा दाबो थालिर जराखौ होथोंसै आफा दारि दाबो खोनासं थालिर खिलि होदों नाजावनानै लानांगोन आफा गासाजों मा ब्रह्मा साखि होथोंसै खोनासं आफा सेरिगि बिफा खोनासं फोरमायलांसै गाबलांसै आफा बाथौ बायदि थौथिया बायदि थेथे खोनासं आफा दारि गोदै गोदाय खोनासं आफा दारि आबै आबौdari जाबोदों सल' बाथा सल' जारिमिनजों बुंदोंसै आफादारि खोनासं दाबो दारि खोनासं आफादारि दहाय आफा बावदों खोनासं आफादारि अरनजित गथे आफा बर' खैजिमादारि आफादारि गासाजोंबो ब्रह्मा साखि होदोंसै आलारि साना थांदों आफा अखाफोरानो फैदों आफादारि हादरखौ अलमारखौ साखि दोनदों दहाय आफा दोंदों आफादारि बावदों खोनासं आफा दाबोदारि सोरगिदिं आफा गासिबो आफादारि बावदों खोनासं आफादारि बिलालाथा साखि दंसै आफा दाबो खोनासं आफादारि बावदों खबदार आफादारि बिफा खोनासं आफादारि गोदो गोदाय आबै आबौनि सल' बाथा सल' सादों बोखादों आफादारि खोनासं आफादारि बावदों खोनासं आफा दाबोदारि बावदों खैजिमा थैबोनो खदैजों मानसिया थांनानै थायो गगियाथि जाथि दंसै बयदि दंसै जिन्दुइ दंसै मिथा बुगि दिथा बुगि साख्रेव थाइथाखै हारमा दंसै करमदै दंसै लावलय दंसै बिलगोसोम दंसै बरमा दंसै गौदा दंसै आइबि बागो जामुलु बुथ' दङ आरब लैथो दंसै महाजागर दंसै जावफ्लंबो दै जावफ्लंबो आइखन दागो लाव दंसै खारा दंसै लाफा बिलो जाथनाला जाथनालि दंसै फलग्रि दंसै जिंकि बारि जग जगा दंसै आइबारि दङ Tengah mati ni kacau di dong cai tak dong bu di dong cai tak percaya mengadong cai bilang adong cai toto atau pun dong cai tol bati sing dia dong cai berani cat atai kabat atai cuban dah dong Hai ger banda dong cai sam kabat dan dong banda dong jeng bata ai si dong cai sot apa di dong cai di aja pon pon di kang raja asal di dong cai lai dah kang berdau kali pun dong Biring si dong cai ujani dong cai di ruang dong cai kuk ne kota elci jahar on thai ke lau karena makra kat thai lam thai ke jeng ke dang di kidi kang somra dong pai da dong cai sak dong dong kapi le dong Đau môi vì lừa tông trái không đăng buri tông chơi cốp đa bự ai chung a bự ai na sari tây sa kan ta bị tây ka tây sa kel ka tây sa ki tây sa chap tông ba tông so ni dong được đó Signa jahan dong chơi ulta pha ni sil padra bự ai dong chơi on dai dai tam dong chơi ala chơi bị lai chi lai không đi kele không đi dong chơi sat a chut dong Dei yang dei sa dong chơi đi pa phu đi dong chơi bak la ka da bak la ting a mong le dong chơi mong kol dei ai dong chơi sut ya dong chơi so pon si dan chi dong chơi lang ka dong chơi sang ka dong Santi pon dong chơi ot mo chi dong chơi bin bi na man ja ra dong chơi den sentri dau ko bi de kana ma kran dong i ya dong da leng chon dei sa dong chơi ko ma di dei sa ben kau dong Orang dong cai dan dapat ni ikut di bisu di dong cai baik aku di cai aku di foto aku di nam karena di diusi dong cai darga dong cai bentol dei sa bersih tema dong
रेंखावरि जरा होनानै दिनै बान्दोबा बिदा फंबायखौ नोंसोरनो खालांबाय दा बहाय आफा आं गय जराखौ रेंखाव जराखौ होनानै उनाव फोरमाय आफा दाहाय आफा आंनि सोंनायनि कुइसनानो जाहैबाय नों आफाया गोथौनिफ्राय गोथौसिननि जौसिननिफ्राय जौसिननि गोहोनि सोलोनि खायदानि बुद्धिनि बिगुमा जों हिस्टरिकेल खेराइ फुजाखौ मानो खुंदों खुंनानै जोंनो मा मोनखो आरो मा होलांनाखो जों नोंनिफ्राय मा बिख'नाखो नों जोंनो मा होनो हाखो आरो मा होलांगोन आरो मा मोनगोन आफा गोथौ कुइसनखौ गथायबाय थागोन फिसाफोर गथायबाय दिनै नोंसोरो खौसेथिजों आखु बारायबाय फिसाफोर नोंसोरो खौसेथि बै समाव फिसाफोर मा मोननानै मा खेराइ फुजा खुंनानै मा मोनलायदों फिसाफोर बेखौ मोनगासिनो दिनै नोंसोरो खेराइ फुजा खुंनाया बै समनिफ्राय बेसेबांबा लोंखार लोंखार फैनानै फिसाफोर नाथाय आयु फिसाफोर नोंसोरखौ आं बिदा फंबाय बान्दोबा खुंलांनांगौ होननानै 30 बोसोरखौ गायखांनानै होदों फिसाफोर आफा दिनै आफाया सैथोथिनि सैथो आं सोंगोन बे हिस्टरिकेल संकस खेराइखौ सोर दौदिनिया खेराइ जेरामोन सोर अजाया मोदाय रायनानै ओलोंगि सिखांहोआमोन सोर दामजुआ खाम दामामोन आफाया सैथो खोथाखौ बिसार खालामदों अब्लासो जोङो फोथायगोन जिगावरि दौदिनि मोनथिबायना फिसाफोर फिसाफोर आरो बे खेराइ फुजाखौ खुंनो हानाय बाबुल नार्जारि फिसाफोर नाथाय फिसाफोर आगजुफोरनि दामनाय देनायफोरनिफोरखौ बै मोनसे बिमा गोरानि फिसा नाथाय बेखौ फिननाय होनानै गाबफ्लेनानै जिगावसा दौदिनिया खेराइ फुजाखौ खुंनानै देरहासार खालामनो हादों फिसाफोर मोनथिबायना फिसाफोर बाबुल नार्जारिया बेनि जिउ सोलेराव गाबनानै ओलोंगि होनानै खेराइ फुजा खुंनो हादों आरो फिसाफोर दिनै नोंसोरनि बर' माहारि फिसाफोरनि टाइटेलखौ गासिखौबो रि दोनजोबदों फिसाफोर नंगौना नङा फिसाफोर बसुमतारी रि गयारि रि नंगौना नङा फिसाफोर नार्जारि रि खाख्लारि खेराइ फुजा खुंजेननायाव फिसाफोर गय गथाय फैनायाव खुलुमनो सिबि फैनायाव गय गथा फैनायाव गयारि मोनदों फिसाफोर रि थाबाय फिसाफोर बै समाव फिसाफोर बान्दोबा दुमनांगौ औवायाव फिसाफोर बे औवा दुमनांगौ लाबोनायाव लावारि मोनदों फिसाफोर रि मोनबाय फिसाफोर बायबो रि दोनबाय फिसाफोर आरो जाय गामियाव रुंसारि जानानै बोगारनांगौ फिसाफोर मा दोनबावगोन आं सिन्था खालामनानै बामोन जानो थाखाय नार्जारि दोनदों फिसाफोर नार्जारि रि थाहैदों फिसाफोर नंगौना नङा फिसाफोर गासिबो बर' माहारिखौ आं सोरजिनाय लोगो लोगोनो आंनि फिसाफोरखौ गासिबो टाइटेलजोंबो गोरोबखानाय होनदों फिसाफोर गावबा गावनि आसिखौ नाय फिसाफोर हांखो मोनथाम आरो खाफालाव मोनथाम दंना गैया फिसाफोर बेखायनो गथ' फिसाफोर मोनगासिनो थागोन बोसोरफा मोनफा बोसोरसेयाव गासिबो मोनगोन नङा फिसाफोर दे फिसाफोर दिनै मा नांबावगौ बै सुबुं आफा अन्नानै होदाव आफा होदाव बै गणनायासो माखासे दिदोम जिरायनानै बिसार होयो फिसाफोर दिनै देवसि गेलेसि नंगौ आफा जों बेखौनो सानदों आं जेरै खोथा होदों ओरैनो जोंहा चिरांनिफ्राय फैदों बेनो एसेबां बोर हर आफा नोंनि बोरा आलदा बै जिरायनायनि बोरा आलदा आफा मानि आफा गनायला जेरै नोंसोरखौ रेबें जाहोदों दाउ जाग्रा दाउ जाहोदों फारौ जाग्रा फारौ जाहोदों नोंसोरनो बर'सा हारिसा मुं लानानै गेलेदों लीला खेला मायाखौ बहाय पिताम्बर मोसाहारिनो एसेबाबो साया हर बा माबा मोनसे औ बे जेरैबायदि दिनै खौसेथि
गावसोरा थखन थुलायनायबाबो जोरलांगोन फिसाया जोरलांगोन फिसाया दिनै गावनि आरो फिसा फिसौ आंगोजों गासिबजोंबो रुजु रुमु बियो गासिबो अननाय मोनगोन फिसाया जिउ थखन थुलायलायनाय थाथों फिसाया सैथो दा पिताम्बर गथिनोबो जाहाथे जेरै नोंसिनो आशीर्बाद होदों नोंसोरखौ जाहोदों लोंदों बेबो जेब्लायबो एरना थाइना अहरह आगदाजों आगसिजों आगदाजों मोनबाय थाथों फुथुमनो हाथों फैगोन बोसोरावबो नोंसोरनो जाहोदों हाथों पिताम्बर मोसाहारि बेनि बोलि गोदान गथायनाय बेनि जय जगर खालायनाय बेनि आगदानि आखाइजों जेब्लाबो होनायखौ गोजोन जेब्लाबो अरायसम नाजावना लादों 18 कथाल' जेब्लाबो गोसो गोजोनै नाजावदोंलै फिसाफोर नोंसोरनि गथायनायखौ आय' फिसा जेब्लाबो अरायसम देरसिनखौ जेरावबो अरायसम मान होनो रोङो दुइसिनखौ अननाय होनो रोङो दे फिसा नोङो दे साजिराय दा बहाय बान्दोबानि गेजेराव जोंखौ साबा सोदोबखारि नाम दोनलांदों आबौ आबै रूप महर लानासो मायाजों लीलाजों खेलाजों गेलेनो हायो थगायगोन महापाप नांगोन जोंबो दिनै गांहा बगैहा अनाहारि जाना नोंखौनो दिनै माबा मोनसे राहा मोननो हारिनि हादोरनि देशनि मावनो थाखाय बिमा बिफा बावगोमा सिगमा जानानै आफा बोराइ बाथौ रुबल चन्द्र ब्रह्मआ दिनै मुगैयाखै मुजुवाखै दिनै बेनोबो माबा मोनसे बोर आशीर्बादखौ हरनांगोन दिनै नोंसोरखौनो बजबफिनदों आय' दिनै बाइकखौ बोसोर बुंखादोंमोन गथाय होखादोंमोन फिसाफोर लोमसोम जासोम आखखौ दाबाराय होखादोंमोन फिसाफोर दिनै लोंनाय जानायखौ आय' फिसा आगोलाव दाला होनखादोंमोन फिसाफोर उनाव दोनथ' होनदोंमोन फिसाफोर होमबाबो दाय दसा गैया दे फिसाफोर आं आगोलनि गोजोनफोरखौ हरगोन जेब्लाबो दिनै 30 बोसोरखौ खुंलांनो हाथों फिसाया दिनै बिदा फंबाय नोंसोरखौ सोरजिनानै गालांदों नोंसोर मुं लालांनांगोन फिसाफोर गैयाबाबो बेनि मुङैनो गाबफोरनि फिसाफोर आं बेखौ सोरखिलांनो हानायनि थाखाय आं बोर होगोन दिपक गथिनिबो जों गाबख'ना होदो दिपक गथिया गैया जोङो बान्दोबा दिनै होलांदोंमोन नालाय खेला सानो नोंसोर दा दिनै आङो रायजोनि हारिनि हादोरनि देशनि सोंनाय जागोन मानो सोंगोन होननानै बुंबा आफालै आफा आं फंसे बाथ्रा सोंगोन आफा दिनै नोंनि फिसा रुपल ब्रह्मआ बे बर'नि जारिमिनारि संकस खेराइ थानसालियाव समायना रमायना बायदि मैया बानायनो सानदों आफा बे नोजोर होनानै नाय रायजो राजाफोर आफाया सोरजिदों मोखांनोसो मालदां जरा गावदैमा जरा खांख्ला जरा बेजों नङाबा जोंनि थांखि लानाय खेराइ फोरबोखौ जों खुंनो हाया दा आफाया बिदिनो गावनि आखाइजों सिगां दाउनि थैखौ जानो होग्रोनाय जाबाय बिराद अनोना फिसा हिन्जावफ्रा बिफाखौ अनो बे एकदम सैथो औ आंना दङ फिसाबा सोलायसारि आंल' नङामोन बिराद नोंहा लाबसो दंबायो साइजों नांलायना मावफैगोन बियो मिथिबाय औ आं
खोनासंनो बांद्राय मोजां मोनासै मोसाखावरिफ्रा गाना खनना हो गोगोम खालामनांगौ गान खननांगौ बिराद गोदै गोदै गान दङ दानिया आफा बोराय लिंफैबाय आफा बोरायनिया मोसाथों बेखौ खफ्रि सिबनाय होनो आइलेंनि मोसानाय दालारे बेटजों लानानै खेबथाम गिदिंगोन आफा आइलेंआ जाहैबाय जोंनि बर'नि रूपाव बर'निजों सिबिजादों आइलें हारसानि रूपाव हारसाजों सिबिजादों कार्तिक जेरोखोम जोङो गासाखौ गासानि बिजौआव दाउनि रूप होयो बे जाबाय जोंहा आफा कार्तिकनि जेरोखोम अहं दुथां अख्राखौ मोजोमनानै जाहाथे अहंखौ दबथायनानै गोजोनाव लाबोनाय गावनि रागा आरो दुगाखौ दबथायनाय बेटजों आरो दाहालजों लानानै सोरगिदिं आफाया गावनि खाफाल रेखा बायदि खेबथाम गिदिंनानै फोरमायदों बाथौनि सिङाव बाथौनि गुदियाव जथनाखि गोथारथिया दङ जोंजों नोजोर होनानै रायजो राजा गुदि बाथौखौ मोजां मोनग्रा आइ आफाया नोजोर होनानै नायनो हागोन जों साननो हागौ बेनो बे मोनसे कनसार्ट मोनसे बाजिजोंनो मोसाबाय थायो नाथाय जोङो गोथौयै नोजोर होबा मोनफा फाथालिनि मोनफा आलादा बाजि दामनाय आलादा दङ मोजाङै गोसो होनानै नोजोर हो
जेब्ला मुलि खोख्लैगोन बानायजागोन अब्ला आङो गोसोबायदि मोनफानि गानखौ बानायनानै खनलांनो हागोन आरो हाला फाथि हरै हर मोखांखौ हरै हर गोजौखौ हरै हर दाउफोरा गैया नामा आया ओइ रथ'नो दाउफोरा थानो नङाबा Islam